Marmodaru nukabe maletto. Mama ya motor alu. Oma. Binan biam sedang kata saya. Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय गोजाम बोसोराथ' थांखाबायानो दिनैनो लास्ट आरोना गोजाम बोसोरा ओमफ्राय मोजांबाबो गाज्रिबाबो गोजाम बोसोरा थांबाय मोजां गाज्रियाथ' थाखायोआनोसै ओमफ्राय दायोहाय गोदान बोसोरा सफैलायबाय आरोना मालादि मोनसे बोसोर थांलायबाय माने मोनसे बोसोरसे बोरायलायबाय आरोना निउ इयार फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय जाहाथे निउ इयारावहाय बयनि साननाय हास्थायनाया जाफुंसारो मोजाङै मोजां गोदान बोसोरा मोजाङै मोजां जालाङो आरोना जाहाथे खैफोद आफोद जाया दुखु आफोद जाया बयनिसिमबो बेखौनो इसोरनिफ्राय बोर बिनाय थाबाय जाहाथे गोदान बोसोरा मोजाङै मोजां खुंलांनो हायो बारलांहोनो हायो आरोना गोजाम बोसोराथ' थांखाबायानोसै मोजांबाबो गाज्रिबाबो थांबाय आरोना थांनो गोनाङाथ' थांबायानोसै ओमफ्राय दिनैनो लास्ट ओमफ्राय गोदान बोसोरखौ मोजाङै मोजां गाजा गोमजायै बरायनोसै आरोना लोगोफोर जाहाथे मोजाङै मोजां खुंलांनो हायो गोदान बोसोराव गासै मोजां मोजां साननाय हनायफोरा जाफुंसारो बेखौनो आंखौ बयनिसिमबो आरज गाबनाय थाबाय आरोना इसोरनिसिम बयनिसिमबो जाहाथे जाफुंसारो साननाय हनायफोरा बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय आरोना दिनैबो नायलांबाय थादों जोबजासिम ओमफ्राय नै आं दायोहाय स्टार्ट खालामलांसै आरोना नै लोगोफोर अमा बेदर मा होनो गोजाम बोसोर लास्ट जोबनायनि दिनै अमा बेदर एवनानै जानोसै आरोना माने जोङो साथामल' आरोना ओंखायनो बेखिनिल' हौवाफोरा माने पार्टि जाहैदों बाहेरावहाय फोथाराव जाहैदों बिसोर हौवाफोरा रावबो गैया जों हिनजावफोर साथामल'सो नै बेयावहाय हिनजावफोर साथामनि दामा दामियानो बेखिनियानो बारा जानोथ'आखाया एवना जानोसै फाइनो बानलु सामब्राम देनोसै जाब्रां देनोसै मथारियावसो नो मथारियावसो नो 이 모타리 나만 넣어봐. 마토리. 이냐를 도해요 나를. 아니 뭐 키바라고. नै गरसि थाइब्रैसो ओमफ्राय आलु दरनै बेदराव होबानोसै ना ओमफ्राय एवनोसै रेडि खालामखाबाय पियास बानलु सामब्राम बेदर साराय दुंबाय थाव होनोसै एवनोसै पियास होनोसै ओंखायनो मटर गरनैसो जिरना होनसै गरनैसो होनसै आरोना गोथाव जानाय बायदि मोदोमनाय बायदि खोबनानै होनसै
दामबा थासे दै बियार बिहरदोंमोन मोनलोगोन ना मोनलोङा बियार लाबोग्रायाबो लाबोगोन ना लाबोआ गोजाम बोसोर थांनायनि बियार लोंनानै हेंगार हरनो नागिरदों लायो आयौ मा नोंसिनि नांलायगोन बिराद लाजि बुस्थु नङा बाहेरायाव लोंगोन आरो लाबोनायबा हामदोंमोन हौवाफोरा आरो जादो बाहेराव जादो 130 मोजां नङा बासना बुगाले गोजाम बोसोर थांसिगोन नालाय मोखांखौ एसे खिथिबाय आरो गोदान बोसोराव बेलेग महरा बेलेग जानानै ना गोजाम बोसोरनि महर थांसिगोन नि होनलाय गोदान बोसोराव बेलेग स्टाइलबो जानानै ना माबा भगबाना बदलायगोन नामा गोदान बोसोरा आरोलै बदलायना बेलेग जासिगोन आरोना Happy New Year guys! Advance होखाबाय नोंबा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय नोंबो होनदो खेबसेबाव आं होननो रोङा दा लोंबासो हिट जागोन आयौ मा लोंबासो हिट जागोन लायनो लाबगोन ना लाबजाया हौवायाबा लाबगोन कि लाबा धनिया मस्ला धनिया पत्ता होनोसै जीरा मिल्क पाउडर बावबायसोमोन आं खालामनो धनिया सिगांनि मोनबाय आरो थांनोसै रानबाय मोनबाय अमा बेदर ओंखाम जादो जदो लुदो एरखाव सेखाफोरदो फाइनालि बिनानै मोनमारबाय होनलायदो मोना सानदोंमोनथ' आरो नेनानै गंसे गाबोन जानला मेनला दैखौ मानो लोंनो नागिरदों नोङो नोंनि दैयालाय है नैथिसो थां नैथिसो बेदरदों इफोरदोनो गोजाम बोसोरखौ हेंगार हरनोसै आरो बारा होनांदों आं एसेल' जाबाय बियो एखौ बासना गैबाङालै मोजां इयो खायसे बासना गैया माने एसेलाय लुनांगौ जाख' इयो फेना थांखांबा लुना फेनदोनो गोलैजोब्बायना दायो नङा गोसा लुबाय जायो नै गोजा बियारजों अमा बेदरजों गोजा बियार गारदावलायनोसैलाय माबानोसै जाद्रायनोसै एसे लाबाय आरो ना लोगोफोर गाज्रि दामोनसै गोजाम बोसोर जोब्बाय नालाय लास्ट दिननिफ्राय मोननाय नंला गोजाम बोसोरखौ दिनैनिफ्राय मोननाय नंला गांबाबो मार मदार्न होनखाबाय आयौ मा Mama yang motor, anu, mama. Serba bangali video ni anak apa tu lagi dong? Jakom nami hilang le, gesak. Asalnya, saya akan video lagi kadang nak sambil lainnya. Mana lagi? Ini bang dua apa soalan bumi nana? Bisa biam sedang kata. Jika ya? Jar naik bete hero ba.
Ơi. Hay. Ơi.